खुलुमबाय गिबियावनो बयखौबो आंनि मोजां मोननाय आरो अननायखौ गोसो गोरबोजों फिन खेबसेबाव बावहरग्रोनाय जाबाय। दा लोगोफोर आङो दासान्दि भिडिअ खालामनो हायाखै मानोना एग्जाम सोलिगासिनो दंमोन आंहा कलेजनि बिनि थाखायनो आं भिडिअ खालामनो हायाखै ओमफ्राय दिनै गैया आरो आं नोंसोरजों भिडिअआव कपिराइट जानायनि सोमोन्दै रायलायनो नागिरदों लोगोफोर। आंनि भिडिअआव मोनसे कपिराइट फैदों ओमफ्राय बेखौ बोरै बोखारनांगौ आरो कपिराइट जाबा गिनांगौना गिनाङा आं बिनि सोमोन्दै फंनैसोल' बुंगोन लोगोफोर। मानो होनोबा बांसिन मानसियानो कपिराइट जायोब्ला गियो। मानो गियो होनोबा कपिराइट जायोबाथ' बै जेनेबा कपिराइट जाय कपिराइट क्लेम हरदों बिसो मोनजोबगोन माबाखौ जेसेबां मानि मा होनो मानसिफोर नायो जेसेबांनाखि टाइम बारायो बेखौ बे जाय क्लेम हरदों बिसो मोनगोन आरो मानोना बेनिखायनो बहुत मानसिफ्रानो गियो ओमफ्राय कनफिउस जायो बिदिनो खाब्रायो ओमफ्राय बिदि नङा लोगोफोर खाब्रायनो नाङा गिनो नाङा कपिराइटखौ जों बोखारनो हायो। आंनावबो जादोंमोन ओमफ्राय मोनसे बेखौ आं बोखारबाय आरो होमबा नोंसोरबो नायलांनो हागोन आं फारियैनो खोन्थालांगोन। थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ जुदि नायनो इन्टारेस्टेडबा बयबो नाय आरो साबस्क्राइब लाइक शेयार खालामनो दाबाव लोगोफोर प्लिज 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 अन्नानै आंखौ सापर्ट खालाम। थ' बिदिब्ला आं खोन्थालांनोसै नोंसोरनो मारै कपिराइटखौ बन्द' खालामनो हायो। दे बिदिब्ला नायलांदो। फैदो नायलांदो वाइटि स्टुडिअ'आव सोदो ओमफ्राय अबे भिडिअ'आव कपिराइट क्लेम फैदों बेखौ नोंथांमोननो देखायनोसै। नैबे पेट के लिए एक टैलेंट डे नैबे भिडिअ'आव कपिराइट क्लेम फैदों नै कपिराइटखौ नोंसोर मोजाङै नायदो ओमफ्राय जों बेखौ माबोरै बोखारो नायनोसै।